हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार भिडिअ शेयार खालामफानो नागिरदों दा बेहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन ससियेल मिडियायाव बियो खोब भाइरेल जाबाय आरो जोबोद गोनांथार इम्परटेन्ट बयनिबो साफ्रोमनिबो मिथिना लानो गोनां आरो बै गेदेमानि थाखाय बयबो हाबा मावनो गोनां दङ दा बे जाहैबाय सासे बिथां एक्स NDFB बिथाङा जेलाव दं होनदों आरो बिथांनि बिबोनाङा गाव गाबै गाबै सिबाय भिडिअ खालामनानै फोरमायदों आरो बिथांनि हालोदा दा माबायदि कन्डिसनाव दङ बेखौ बिथांमोना शेयार खालामदों आरो बुंदों आरो बेजों लोगोसे रिकुवेस्ट खालामदों जोंनि सरकार एबा जोंनि मानसिफोरखौ जाहाथे बिथांनि गेदेमाखौ एसेबाबो नायसनो दा बेनो मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा जोंनि गेजेराव जोङो बुंलायलायबाबो दाय जायो बुङाबाबो माने सिरि थानो गोनां जायो बुंनो सानबाबो दा खोथाया जाहैबाय जोंनाव गोबां NDFB बिथांमोनफोर दङ दासिमबो नाथाय जेलाव दङ नाथाय बिथांमोनहा बख'नो बेसेबां सेस्था खालामदों खालामाखै जों बेखौ मिथिया एबा आं बुंनो सानाखै नाथाय दिनैसिमबो बिथांमोनहा दङ उदां जाथ'वाखै नाथाय बेखिनि समावनो जोबोद दुखु गोनां जाथायफोरा भाइरेल जाबाय थायो ओंखारबाय थायो जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों थिग बिदिनो दिनैबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे बे भिडिअआ सोराङाव फैदों जेराव नोंथांमोना गावबा गावनो खोनासंनानै लानो हानाय जागोन दा नोंथांमोना खोनासंनानै ला आरो बिथांनि दुखु दाहानि गेजेरजों मा बुंनो नागिरदों जोङो बयबो आन्दाज खालामहरनो हाबाय जानांगौ आरो लोगोसे जाहाथे सरकारा बेनि सायाव गोख्रोङै थाबैनो नोजोर बोयो बेखौबो जोङो आसा खालामदों आरो खावलायहरनाय जाहरदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बुजिगोन गासैनिबो गोसोआव हाबफ्लेनो गोनां दङ मिथिबायना माने बिखायानो दाबो मावगासिनो माने मोनसे खोथा खोनादों आरोना आं दा शेयार खालामनो हागोन आं मिथिला माने जोंहानि आब' आरोना बिनि गुमैया जिहेतु एक्स NDF मोन जेलाव दङ बिथाङा फिसाजो सासेल' दङ माने जेबो नोङा मोजाङै थानायमोनबा खिन्थु मैयायो फैदों नाहैनानै बिब'आ फैदों जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो गुजोब्बाय होनदों जुदि माबा मोनसे जायो फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बिसोरा गसिगोन ना लामा नायनानै बिखायानो मावगायाखै दाबो खोनासङाखै मायाव टेररिस्ट जोनोम जायो मायाव उग्रबादि जोनोम जायो निसय नोंथांमोना मिथिगौ माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना दाबो मावगायाखै मिथिबायना आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ मानो बेबायदि खालामबाय दङ मिथिला आं एसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै खिन्थु मोनसे रिकुवेस्ट अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा उन्दैनिफ्रायनो नुवाखै दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ मोनसे रिकुवेस्ट प्रकाश नार्जारि जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै बिसोरखौ नाहै मा जादों जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंहाबो राहा गैया जेरैनि जिखिनि नांगौ जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया मा होनो जोंहा गुमैनि स्ट'रि दिलीप बसुमतारी बिथाङा जादों बिश्वनाथ सारियालिनि सासे CEO मोन ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन
बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन जेराव दा आङो बारा जागोन बुंबोला आरोना बिनि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन जेरैहाय आंनो लोगो सानैसो दं बिसोरखौ गुबैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा आरो गैजा रोङि न'खरफोरखौहाय हा हु बायना होयोमोन सोरनोबा मोसौ बोरमा बायना होयोमोन आरो आफादखौ ओरैबायदि सिबियोमोन बियो हारिखौ ओरैबायदि सिबियोमोन जेराव गावहा रिटायार जाखाबाय आरो अननानै 2 इयार्स हारि रैखा खालामबावगोन होननानै बिब'खौ गथ'जों गथायजों गालायनानै बियो आफादाव हाबहैबावदों इमान हारि सिबियोमोन नाथाय बियो दिनै मानो नायफिनजायाखैथाय आं जेबो बुंला खालि